हे गाइस, फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय राजखान्थि बिगियान एबा पलिटिकल साइन्स आयदानि गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासिबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो सोंथि फैथारबाय थानाय नुनो मोनो। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासिबो एग्जाम्सफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासिबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि बिदिनो अननाय आरो अनसायनाय मोनबाय थायोब्ला बिदिनो सिगां फारसेबो भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन एबा सेथि नं सोंनाय, माबे मोनसेया सुबुं बिबुंथिनि दानायनि गाहाय? मा होनना बुंदो नाम्बार 1 कुइसनाव माबे मोनसेया सुबुं बिबुंथिनि दानायनि गाहाय? बेयाव मोनब्रै अपसन दङ। कआव दङ समाज, ख दङ बेंक, गआव दङ हाथाय माने बाजार मार्केटिं, घआव दङ जौसिन फरायसालि। बिनि राइट एन्सारा जागोन घ माने जौसिन फरायसालि। मा होनना बुंदो माबे मोनसेया सुबुं बिबुंथिनि दानायनि गाहाय होनना बुङोब्ला जों मिथियो जौसिन फरायसालि। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 2 कुइसन एबा 2 नं सोंथि, रायजोआरि आयेन आफादनि गासै सोद्रोमानि अनजिमाया बेसेबांनि गोबां जानो हाया? मा होनना बुंदो नाम्बार 2 कुइसनाव रायजोआरि आयेन आफादनि गासै सोद्रोमानि अनजिमाया माने बेसेबांनिख्रुइ बांसिन जानो हाया होननानै बुंदों। अब्ला बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। आं अपसनफोरखौ फरायलांबाय थाला। अपसनफोरखौ फरायलांबाय थायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बेनिखायनो आं राइट एन्सारखौल' बुंलांबाय थानोसै। बेनि राइट एन्सारा जागोन ग सा 40। मा नामदो सा 40नि बारा जानो मोननाय नङा। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 3 कुइसन, रांखान्थि आयेनखौ भारतआव दैखांनो हागौ? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन ख सुबुं आफादाव। जों मा सुबुं आफादाव रांखान्थि आयेनखौ एबा जोंनि भारत हादराव सुबुं आफादाव मा रांखान्थि आयेनखौ जोङो दैखांनो हायो। दाना नेक्स्ट नाम्बार 4 कुइसन, मुलुगनां बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरनि मावनां समा? बेयावबो जोंहा मा मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सार एबा थारफिननाया जागोन क 9 बोसोर। मा होनना बुंदों मुलुगनां बिजिरसालिनि बिजिरगिरिफोरनि मावनां समा जाबाय 9 बोसोर। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 5 कुइसन एबा 5 नं सोंनाय, हादरगिरिया रायजो आफादसिम सायख'नाय सोद्रोमानि अनजिमाया जाबाय? बेयावबो मोनब्रै अपसन होदों। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि थारफिननाया जागोन अपसन घ माने सा 12। हादरगिरिया रायजो आफादसिम सायख'नाय सोद्रोमानि अनजिमाया जाबाय बेसेबां? सा 12। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, सोर सासेया एबा नाम्बार 6 कुइसन, सोर सासेया रायजो आफादनि आफादगिरि? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बेयाव मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ग आखान्थि हादरगिरि। मा होनना बुंदों आखान्थि हादरगिरिया रायजो आफादनि आफादगिरि। अब्ला बेखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय नङा होमबा? फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 7 कुइसन, सुबुंखान्थिनि खुंथाय गोहोनि गुदिया जाबाय? बेखौथ' जों बयबो मिथिखायो नङा होमब्ला? अब्ला बिनि राइट एन्सारा मा जागोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बेनि राइट एन्सारा जागोन सुबुं समाज। सुबुंखान्थिनि खुंथाय गोहोनि गुदियानो जाबाय मा? सुबुं समाज। ख बिनि थारफिननाया जागोन एबा राइट एन्सारा जागोन सुबुं समाज। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 8 कुइसन, रांखान्थियारि बिलखौ लांदां जायगा साननि मादाव नाजावनो नांगौ? मा होनना बुंदों बेयाव लांदां जायगा सुफुंनांगौ। रांखान्थियारि बिलखौ एबा फाइनेन्स बिल होनना बुंदों। रांखान्थियारि बिल्सखौ लांदां जायगा साननि मादाव नाजावनो नांगौ। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन 14 डेज एबा 14 सान। अपसन क। फैदो दाना नेक्स्ट नाम्बार 9 कुइसन, मुलुग सुबुं मोनथायनि सान फालिनाय जायो? मा होनना बुंदों मुलुग सुबुं मोनथायनि सान फालिनाय जायो? माब्ला फालिनाय जायो जोङो? बेनि राइट एन्सारा जागोन
10 डिसेम्बर एबा 10 डिसेम्बर अप्शन घ मुलुग सुबुं मोनथायनि सान फालिनाय जायो जोङो माब्ला 10 डिसेम्बर एबा 10 डिसेम्बर फैदो दाना नेक्स्ट कुइसन भारतनि जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिया लांदां जायगा बोसोर बैसोआव आजिरा लायो मा होनना बुंदो भारतनि जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिया बेसेबां बैसोआव एबा बोसोराव मा पेन्सन लायो एबा आजिरा लायो अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन जोंहा मा बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ बेयाव मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन ग 65 इयार्स एबा 65 बोसोर नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जाम्सनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बड' इबुक बानायदों बेयाव गासै 300 MCQs दङ पे खालामना डाउनलड खालामना लानो हागोन बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 11 कुइसन रैखाथि आफादनि गासै सोद्रोमानि अनजिमाया बेसेबां बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ अपसन क दङ 7 ख दङ 7 ग दङ 15 घ दङ 10 बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ख 6 रैखाथि आफादनि गासै सोद्रोमानि अनजिमाया जाबाय बेसेबां 6 फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 12 कुइसन बायग्रा एबा ग्राहक मोनथाय सान फालिनाय जायो जों बेखौ मा गोसोआव थानाया मोजां नङा होमबा बेयावबो मोनब्रै अपसन दङ बेयाव मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन 15 मार्च एबा 15 मार्च बायग्रा एबा ग्राहक मोनथाय सान फालिनाय जायो माब्ला 15 मार्च बेखौ नोंथांमोना मोनथिबाय नङा होमब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसन नोगोर आफाद दानोब्ला सा लांदां जायगा अनजिमानि गोनांथार मा होनना बुंदों नम्बर 13 कुइसनाव नोगोर आफाद दानोब्ला बेसेबां सुबुंनि गोनांथार जायो होननानै सोंदों अब्ला बेयावबो मोनब्रै अपसन दङ मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ख 10,000 नि बांसिन मा होनना बुंदों जोंहा नोगोर आफाद दानोब्ला 10,000 सुबुंनि बांसिन मा गोनांथि जायो अब्ला जों मा मोनसे नोगोर आफाद दानो हायो फैदो दाना नेक्स्ट कुइसनाव नम्बर 14 कुइसन एबा 14 नम्बर सोंथि सुबुं आफादनि बिबुंथिगिरि सायख'यो मा होनना बुंदों नम्बर 14 कुइसना सुबुं आफादनि बिबुंथिगिरिखौ सोर सायख'यो होननानै बुंदों अब्ला बेयावबो मोनब्रै अपसन दङ मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन सुबुं आफादनि सोद्रोमाफोरा मा होनना बुंदों सुबुं आफाद बुंखादों नालाय बे कुइसनावनो एबा सोंथियावनो अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन ग सुबुं आफादनि बिबुंथिगिरि सायख'यो सोरो सुबुं आफादनि सोद्रोमाफोरा फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 15 कुइसन जोंनि भारतआव कमिउनिस्ट दोलो दानाय जायो एबा मा बुंदों जोंनि भारतआव माब्ला कमिउनिस्ट पार्टिखौ दानाय जादोंमोन होननानै सोंदों अब्ला बेयावबो जोंहा मा मोनब्रै अपसन होनाय दङ बेयाव मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ख 1924 मायथाइयाव मा कमिउनिस्ट पार्टिखौ जोंनि भारत हादराव दानाय जादोंमोन थिग बेबायदिनो आरो जिकेनि गोबां भिडिअ नायनो थाखाय चेनेलनि डिसक्रिप्शनाव थांना नायनो हागोन लिंकफोरखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 16 कुइसन बिधान सभानि सोद्रोमा जानोब्ला बिनि दुइसिन बैसोआ जानांगोन मा होनना बुंदों बिधान सभानि सोद्रोमा जानोब्ला एबा केन्डिडेट जानोब्ला खमसे खम बेसेबां बैसो जानांगोन होननानै सोंदों बे नम्बर 16 कुइसन अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन क मा होनना बुंदों 25 बोसोर जानांगोन एबा 25 बोसोर बैसोनि खम जानो मोननाय नङा बिधान सभानि सोद्रोमा जानोब्ला फैदो दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 17 कुइसन माबे मोनसेया राजखान्थि दोलोनि खामानि नङा मा होनना बुंदों 17 नम्बर कुइसना माबे मोनसेया राजखान्थि दोलोनि खामानि नङा बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ मोनब्रै अपसनखौ आं एसे फरायना होनोसै सुबुं बिबुंथि दानाय नम्बर क नम्बराव दङ सुबुं बिबुंथि दानाय ख दङ राजखान्थियारि सांग्रांथि खालामनाय ग दङ बिसायख'थियाव बाहागो लानाय बेफोर मा गासिबो राजखान्थियारि दोलोनि खामानिजोब नाथाय मा घआ बिनि एन्सारा जागोन मानो होनब्ला सरकार दाया राजखान्थि दोलोआथ' मा सरकार दायो नङा होमबा जों बयबो मिथिखायो बेनिखायनो बिनि राइट एन्सारा मा जागोन अपसन घ
नैबे गआ जागोन सरकार दाया। अब्ला बेखौबो नोंथांमोना मोजाङैनो बुजिबाय नङा होनब्ला? फैदो दाना नेक्स्ट कुइसन। माबे मोनसेया जुथाइ हादरारि सरकारनि आखुथाय नङा? बेयाव मा मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन ग। आं अपसनफोरखौ फरायलांबाय थाला। मा होनना बुंदो? माबे मोनसेया जुथाइ हादरारि सरकारनि आखुथाय नङा? बेनि राइट एन्सारा जागोन गोजौ बिजिरसालि। गोजौ बिजिरसालिया मा मोनसे जुथाइ हादरारि सरकारनि आखुथाय नङा। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। बे कुइसनखौबो फैबाय थानाय नुयो, जों गुबुन गुबुन एग्जामफोराव फैनाय नुदों। 19 नाम्बार कुइसन। सत्यमेव जयते बे बाथ्राखौ लानाय जादोंमोन। बे बाथ्राखौ बबेनिफ्राय लानाय जादोंमोन जोङो? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। सरि दे, नैबेयाव अपसना मोनसे गोरोन्थि जालांदों। मुन्डक उपनिषद बेयो मा? अपसन क जागोन। अपसन क दङ भगवद गीता, ख दङ मुन्डक उपनिषद, ग दङ सामवेद, घ दङ यजुर्वेद। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन मुन्डक उपनिषद। बेयाव टाइपिं मिस्टेक जादों एसे, बेयो ख जानांगौमोन, खआ थालांदों। फैदो दाना नाम्बार 20 कुइसन। हादरगिरि आरो मिरु मन्थ्रि आफादनि मादाव गोरोबथाया? बेयावबो मोनब्रै अपसन होदों। क दङ गाहाय मन्थ्रि, ख दङ बिबुंथिगिरि, ग दङ रां मन्थ्रि, घ दङ आखान्थि हादरगिरि। अब्ला बेनि राइट एन्सारा मा जागोन? अपसन क गाहाय मन्थ्रि। हादरगिरि आरो मिरु मन्थ्रि आफादनि मादाव गोरोबथाया जाबाय मा? गाहाय मन्थ्रि। दिनैनि भिडिअआ एसेयानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालामना हो। नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोब्लानो आङो बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। एसेनोसै।